हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय नै जोङो दा भुटानाव थांनो होननानै गोसोखांना फैबाय आरोना। लामायाव दंगासिनो दा ओंखारबोबाय न'निफ्राय। ओमफ्राय जों ओंखारनायजों ओरैबायदि अखा हाना होदों आरोना। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना, जों थांबाय थानि। जि गोबाव जाखाबायमोन जों फैया काजलगावनि स्कुल गैया नुहुरा बिफां मोनबायबो गेट बियो हो भुटान हाबनाय मोनबाय। गुफुर गुफुर मानसिफोर नुबाय खुटियाफोर खानाया जि मोजां मोजां जाखायो। हावाया मोजां आरोना। फैफिनबायबो नै जों न' फारसे। ओमफ्राय ओरैबायदि आनलाकि आरोना, जों भुटानाव हाबनोनो मोनासै। माने अरिजिनेल माबाखौ नांथारगौनो, डकुमेन्टसखौ गासिबो भटार आधार सब आरोना। ओमफ्राय आरो गथ'फोरनि बार्थ सार्टिफिकेटबो नांलायगौनो। ओमफ्राय जोंनियाव सोरनावबा अरिजिनेल सोरनावबा स्केनिं गोजामोन आरोना। गथ'फोरनियाथ' गैखायाखा। जोङो ओरैबायदि जाम्बाफोरनि बायदि जादों आरोना, जाम्बा जाम्बिनि खामानि जादों। जों रावनावबो सोंहरफ्लाङाखै, जोंबो सिगां मिथिदोंमोनबाबो बावफ्लांदों। ओमफ्राय जोंहा सासेया मिस्टारा गोसोखांदोंमोन एसे, थेवबो सिरियास लायासै आरोना। थांबाय थाबाय दा गैया, हाबनो मोनासै। ओमफ्राय जों दा न' फारसे फैफिनगासिनो। ओमफ्राय थेवबो फैबाय नालाय फैबाय होनना जों मोनसे जायगायाव हाबनो नागिरबाय। ओमफ्राय अबे जायगायाव हाबगोन आं नोंथांमोननो देखायथ'ला, जिखुनु बेखिनियावनो दोनसै भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअआव आं बिनि पार्ट 2 होनोसै। ओमफ्राय थेवबो बेखिनियाव आंजों लोगोसे लामाखौनो नायनायनि थाखाय जायफोरा नायदों बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।